हेलौ नोंथांमोन नै जोंहानि माइआ माबोरै जादों खोन्थाहरनाय नोंथांमोनथिं माबोरै जादों दा बरिया जादोंना माइआ गेजेराव थैदों दिनैसो नायनो फैदों माने थास' जावनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय माइ नायखोथ' होननानै बे थैदों नै गेजेर गेजेर अन्थाइ गोजाना अन्थायानो सोबजोबदो दैयानो थाया मोजां दे थाबायनाया मोजाङैनो जिबौ थायो जिबौ बेखिनिया बायमान मोजां जादों एसे मोजां जादों ओरैजानिया दै थानायानो मोजां जादों आरो ओमफ्राय नैफोरो दै गैयामोन ना दै गैया माने सोबाबो दैयानो थाया आं गिलि बारदावबाय थायो आं दाख्लैनियानिफ्राय बेनो थैदो सेस एबार बेखिनि हाया गोदानसोमोन जेनेबा एबारसो फार्स्ट गायजेननाय दै लाखिनो हायाखै गायबाय थाबासो जालाङो नालाय ओमफ्राय माबोरै जादों थैदो माने बारा थैयाखै गसाबारिनिफ्राय रायाखै माइबो ओंखाराखै बेखिनिया जा मोजां जादों नै दैफोर गोजौथारदोसो माइया मारै थांगोन जा बरिया जादों माइया बिदां मा ना बेखिनिया जि बरिया जाखादो जायाखैमोन थानाया आइया माइखौ जोंहानिखौ ए जाहानियासो मोजांसिन जादों सबसाय बेखौनो जायाखैनो गाख्रबलायबाय थादो न'आव थानानै इमान बरिया जादो बेनिफ्राय आरो मा नांबावगौ ना नोंथांमोन बे गेजेर गेजेर थैदो आरो खिन्थु अन्थायाव दैया थाया नालाय अन्थाइ थासिनायाव बेखिनि मानो मोनग्रोखो होमबालाय न'आवनो हानांगोन ना माव ओरै बेखिनिया माबाबाय आरो खामसाबदो इमान बरिया जादो बेखौनो मैदेरबो हाबदोना मैदेर फार्स्टआवनो मैदेर हाबबा लोखि फैनो होनलाय मिथिया आरो मानसिफ्रासो होनदों दुब्लिसेया पुरा गैखाया दुब्लिसे नै फार्स्ट गायजेननाया बेनोमोन नामा फार्स्ट गायनाया दैयानो थायाखै नालाय साफा जाजोबखादो जेराव दै थादों माया मोजां जादों र' इसानि इसा माबाबाय साबा लादो जेराव दै थादो जि साफा जादो नोंथांमोन ओइ खनासेयाबो जि बरिया जादों ना मैदेर गानायखिनिया नोंसिनिखौलाय माया जानाय बेखिनिखौ मोसौ माइ ओंखारनायखौ मोसौ द' माइयानो ओंखारदों दस' गिदिर जादों बिथिं फै गेजेरथिं बिथिं सोरानो बोरमाय इसोर एसेयाव जाफैबाय थायो मोजां जादो दै थानाय मोजां जादो बेखिनि आरो गैलालाय गेजेर गेजेर बिदिनो जाजोब्बाय आरो थेवबाबो जादो बहुद बहुदखौनो जादो होननानै सानो आं मोनफैबाय दे जेने तेने होनबाय जेने तेने मोनफैबाय रिउ फैनायावनो आधा घन्टा ना भगबान आइदि नों बोरै थांदों सुगोजादोस' बेखिनिखौ सोर हादो न'आव हादो हामा न'आव हादो हाना गारदो ना लांदो आरो हाबबावदोना बेखिनियाव मैदेरा दाख्लै हाबनाया इलाय दै थानाय जि बरिया जादों ओमफ्राय मैदेराबो
खननै खनथामसो हाबबायना जिं जिंखै गरसियाबो जि गिदिर गिदिर बारदों मानसिसो बायदि जाखाबाय